फ्लाइटनि वासरुम माबायदि जायो गोबाङा नायनो लुबैयोना। सागर सेर सेर बिरबोबाय नै। बेंगलर एयारपर्टनिफ्राय माखासे इनफरमेसन आं दिनै होगोन, जायफोर नोंथांमोना फ्लाइटजों ट्राभेल खालामो। गोबाङाथ' खालामो। टिकेटजोंब्ला नै बिदि मालाबा लाइन जानांगौ जायो हाबजेननायाव, टाइम हास्लाबा हास्लाबाबा मा जायो, गेट हास्लाबा। ओमफ्राय जायफ्रा एप्स इउस खालामो, बिसोरनि थाखाय एक्सट्रा गेट बिथांमोना होनानै दोनो, जायनि थाखाय नोंथाङा गावनि पिएनआर नाम्बारखौ होनानै बर्डिं पास दिहुननानै अनलाइनावनो बेखौहाय डिजि यात्रा होननाय मोनसे एप दङ। नैबे डिजि यात्रा एप्सआवहाय थांनानै आपल'ड खालामोबानो बै बर्डिं पासखौहाय, अब्लानो नोंनावहाय डिजि यात्रायावहाय गासिबो डिटेल्सआ फैजोब्बाय। डिजि यात्राखौहाय नोङो आधार कार्डजों रेजिस्टार खालामनानै लाखानांगौ जायो। बिराद सहस। आरो बेखौ लायोब्ला, बेखौ होयोब्ला नोङो बाव नोंखौ चेकिं खालामबाय थानाय लाखिनाय जेबो गैला। डाइरेक्ट स्केन खालामदो मबाइलजों, बारकड थायो। फैबाय नै, आं बारकडखौ देखायनो हानाय नंला। ओमफ्रायहाय हाबदोल'। आरो गोबाङाथ' टिकेट दानो नालाय, टिकेटजोंहाय टिकेटखौ श' खालामनानै, टिकेटखौ स्केन खालामनानै थाङो। खिन्थु डिजि यात्राया गोबां मोनसे स्पेसियेल जाहैबाय आरो माने नोंनि टाइमखौबो बासायबाय आरो चेकिंनि थाखाय प्रब्लेम गैला। नोंहा डिटेल्सआ बावनो थाफैजोब्बाय नालाय एप्सआवहाय बेबायदि। दा आङो डिजि यात्रा एप्सखौथ' आं लाखाबाय, दा माबा खालामनानै डाउनलड लायनो, सरि, स्केन खालामनानै। ओमफ्राय दा आं हाबहैसिगोन आरोना। ओरैहाय गेट 1 2जों आं बहाय स्केन खालामगोन दायो। ओमफ्राय माने अके, बावहाय माने डिजि यात्रायाव बेखौ स्केन खालामनांगौ दरखार गैबावा। नों ओरै गसंफै, नोंनाथ' आधार कार्डआवहाय, जायनि थाखायथो नोंना आइ मेगननि स्केन खालामो, आखाइनि। ओरै गसंदो, केमेरायाव जास्ट दरजाया गेवबाय, बिदि आरो। ओमफ्राय आं दायो चेकिं खालामसै। आंना गेट नाम्बार बेसेबांमोनथाय बावलायलांबाय। गोजौजों ना आंना बावलायलांबाय। अके, बेजों थांला आं। नैबे सेकेन्ड नाम्बारजों थांसै आं, बै गोजौनि। एसेब्लाबो डिजि यात्रानि बागै नोंथांमोना इनफरमेसन मोनबायदां होननानै आं सानो। आरो गोजौआवहाय आं दा बेग, नैबे गिफ्टमोन, खेवथ'वाखै आं, खेवगोन र'। ओमफ्राय बेग गासिबो चेकिं बानायनोसै। टुइजारनो मानो बेफोर, टुइजारलायनो, सरि, एनि आरोना इलेक्ट्रनिक्स डिभाइस, बेफोरखौ एक्सट्रा लाखायोब्ला बिराद मोजां जायो। ओंखायनो आं केरि खालामबाथाय बिदि लायो। डाइरेक्ट दोनदोल', टाइम नांला, टेनसन फ्रि। बेवहाय डिजि यात्राया एआइजों ओरैबायदि एडभान्स फिचार्स बानायनानै होबाय, नोंथांमोना नायबानो जाबाय। आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सजों ओरैल' नायनांगौ, होमबानो गेटआ खेवनानै होबाय आरो जेबो टेनसन गैला। बेयावहाय नायल', आंखौबो दा बैबायदि चेकिं खालामगोन, बैयाव जेरै खालामदों। दा आं फन लानो मोननाय नंला। बेगाव हाबखांबाथाय बोरै स्केन खालामदों मेगनखौल' बिदि खालामगोन आरो दा आं इनफरमेसननि थाखाय होबाय। बेलखान एबार बावहाय माबानि थाखाय चेकिंनि लानोसै आं, चेकिं औ, माबाफोरखौ आंनि लेगेजफोरखौ हरनो। आं नैबे आंनि माबानि दैखौ बेखौ आंनि बेगखौ लाबोफिनजोब्बाय, चेकिं जाखांबाय नालाय। ओमफ्राय आं दा एन्ट्रि खालामनोसै। दोनथ'दोंमोन आं, एन्ट्रि खालामनोसै। अबेजों जागोनथाय गेटआ, नायफिनासै, टिकेटखौ मोजां नायबावाखै। दायो बास हाबफैबाय, नेग्राफ्रा नेगासिनो, जेबो गैला, चेकिंबो जाखाबाय फार्स्टआवनो एन्ट्रि। ओमफ्राय नैबेहाय वेटिं लिस्टआवसोसै आंना। लिस्टआव माने वेट खालामनांसिगौ आरोना, बबेखिनियाव जागोन। फ्लाइट नाम्बारखौ नायनोसै, स्क्रिनाव देखायबाय थाखायो। ओमफ्रायहाय अबे गेटआ जागोन आंना, बेजोंहाय हाबनांसिगौल' दा फ्लाइटआवहाय, जेबो गैला, सिम्पोल। नायखांबाय आं बैयावहाय, नैबे चेक खालामखाबाय आंना गेट नाम्बारा बेसेबां। ओमफ्रायहाय आंना गेट नाम्बारा जाहैबाय 33, 33। आंनि फेभरेट नाम्बार थ्रिया लाक्कि नाम्बार होननानै बुंजायो। फैबाय आं, भिडिअ मोनसे आपल'ड खालामग्रोना, ओमफ्राय दा ब्लगाव स्टार्ट खालामलांबाय थाबावनोसै। बर्डिं गेट 31, 31 मोनफैबाय आं, 33 ओइजोंहाय नेयै। दायो नै बेवहाय बर्डिं स्टार्ट जाबाय, सुरु खालामनोसै, थांसै आंबो। नेबाय, डाइरेक्ट फ्लाइ खालामसैलाय दसे बेबायदि आरो सहैजासिमाव एसे। टारबुलेन्स बहुद जायो। बथ' बोथोरा मोजां, हजों गाज्रिबो जाहैनो हागौ नामाथाय, नायनोसै। वेदारा थान्दा थान्दा, ओरैबायदि बरिया थान्दा। थांनोसै दा सिङाव, दायो गाखोनोसै, दसे अफ जाथ'नोसै, दा लोगो मोनगोन सिङाव। हाबनोसै। के नीचे रखें और शीघ्र अपने स्थान पर बैठ जाएं। इससे आपकी यात्रा सरि, ओरैनोथ' देखायनाङामोन। फ्लाइटनि वासरुम माबायदि जायो गोबाङा नायनो लुबैयोना। फ्लास जाबाय। ओरैबायदि दावराव जायो वास मोजां मोनदों नांनाय बेनि स्टाइलखौ। दाख्लैनिया एसे बेलेगमोन। बासा खारजेनबाय। बोथोरा माबायदि जालाङो नायनायसै। ओमफ्राय स्टार्ट जाबायानो। बेसे बेसे प्राइस आंना अलरेडि बुक दंखायो। जोमै सा सा इन्ट्रेस्टआनो आलादा। दा बोथोराबा माबायदि माबायदि मोनलांबावो। बिरजेननायावनो ओरै ओरै जाखाबाय, माने मा होनो टारबुलेन्स। बोथोरा एसे क्लाउडि साइनि। थांबाय थाग्रोनोसै, बोथोर गाज्रि जाबासो भिडिअ लागोन आं। दा ओरै ओरै मेन्यु, बेफोरो बेसेबां बेसेबां नै noodles $4 अर्थात ₹300 Indian money. 10:30 जानोसै, जानायानोसै आंना। ओमफ्राय जेबो गैया। बेसेबां दाख्लैना बेसेबांमोन, दिनैना बेसेबां लिरनाय दं। 500 लिरखायो सयथिबो, दखानाव 50 55 दङ। ओमफ्राय आरो दा बेलेग बुस्थु लाबोनांसिगोन। सागोर सेर सेर बिरबोबाय नै। बै जोंना सागोर जाहैबाय बाउन्डारि। जाग्रा बिहरबावनांसिगोनलै, जालालै माथो। ओरैबायदिखा महासागर साजों फैबाथाय आइबो गैया आफाबो गैया, जेबो नुहुरा। रुगुङानो गैया। आंना फ्लाइटआव बांसिन खरसा जायो होनबा जानाय लोंनाय। लाबावनोसैसो आं, जाला। ओरैबायदि बोथोरालाय स्रांसोमोन हागावबाय। फाग्ला बायदि मावखायो। खायफा खायफाथ' बिराद गिगोन आरो बिदियाव। जाग्राफ्रा जागासिनो, मा जालाङो जालांबाय थाथों। जोंना जानांगौ लोंनांगौ होननायनिल'। ओरैबायदि टारबुलेन्स आरो दा बायो। फाइनालि आङो फार्स्ट खोथाया जाहैबाय सामहाव बिराद टारबुलेन्स। आंथ' फैना क्रास जाबाय आरो, फ्लाइटआल' सानखाबायमोन। आरो नोंथांमोना नुबोबाय दिनैनो एयार इण्डियानिनो खौरां मोनगासिनो दंना, मुम्बाइसिम जाय फ्लाइ खालामलांनाय माबायदि जाजोबदों होनबा स्ट्राकचारा जेने थेने बासिबाय माबाफ्रा जायफ्रा ट्राभेल खालामग्राफोर। एदम बे इयाराव बिराद फाग्ला जागासिनो दं फ्लाइटआवहाय, गोजौआव माबा माबि जालाबाय थानाय गिनो गोनां। आरो नै खारबावनांगौ बेलेग जायगायाव, बालायसो लांबाय आं थांनो। ओमफ्राय एसेबाबो इनफरमेसन टाइप भ्लग होबाय आरो नोंथांमोननो, बेखिनियानो। Thank you very much for watching, love you all.